Hi guys, welcome back to BurmalMryYoutube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। आं दिनै खानाय सिनजानो फैदों लोगोफोर। नोंथांमोननो आङो भिडिअ लाबोनो हाया बिराद गोबाव जाबाय दै लोगोफोर एकदम लोगो गैयाना हारसिं नालाय बहा थांनो मा खालामनो जायो आरोना सम लोगोफोर मोनाबो लोगोफोराबो सम गैया जायो समथ'आबो आरो बेरायनो गोसो जाया आरोना लोगोफोर बेखायनो आं हारसिंनो माने बेरायनो थांनाय जाया आरोना ओंखायनो आं ब्लग भिडिअ लाबोनाय जायाखै लोगोफोर बेखायनो आङो खानाय सिनजानाय मोदोम नानाय मासाज नानायखौनो नोंथांमोननो आङो एसे देखायनो होननानै हगारनाय जाबाय आरोना लोगोफोर मेवसोदों आरोना मेवो उपाय गैया लोगोफोर हिन्जाव गैयिखायनो गुबुन मासाज नाजानो गोनां जाबाय आरोना मेवलाय लाङो बिदिनो माने मिउजिक सोनानै होनोबो कपिराइट फैबाय थायोना कपिराइट फैनायखायनो बालायलाङो आरो आंना मा जाखो कपिराइट माने अपसना कपिराइटखौ सेटिं खालामग्रा माने माबायानो गैलाय लांला थालाय लांला माथो डाइरेक्ट हगारनो गोनां जायो आं ओमफ्राय कपिराइट नांबाथाय दानफिननो गोनां जायो लोगोफोर प्राइभेटाव दोनजाला नोंथां अपसनानो ओंखारलांना मा जाखोथाय ओमफ्राय आङो इउटुबफोरावबो सेटिं खालामनाय जायाखै आरो ना माबाफ्राव इउटुबफोराव सार्च खालामनानै नोंथांमोननो ओरैनो मोदोम नायखौनो एसे दिन्थिलांनो होननानै आङो भिडिअ बानायनाय जाबाय लोगोफोर मिउजिक होबाबो कपिराइट उपाय गैया गाइसमोन मा खालामनो गामिफोराव थालाबायबासो जायखौनो मेखौनो लिंलाबायबानो थांलाबायगौमोन दाथ' बेंगालर बायदियाव सोर थांनो सोरबा सुटि मोनो सुटि मोनाबो थांनो बायो गावबा गावनि खामानिखौ आरोना गुबुनजों थांनानै हेफाजाब होनो सम गैया जायो बायो रावनिबो गोसोजों समान जाया बयनिबो गोसोफ्रानो आलादा जायो नालाय साननाय हनाय मावनाय दांनाय गासिबो आलादा जाजोबो लोगोफोर नायो आखाइ मेसिन आरोना लोगोफोर आखाइफोरखौ माने भाइब्रेसनजों नायो आरोना पाइपफोरा भाइब्रेसन जायो गाव जे आखाइयाव लादों गावनाबो भाइब्रेसन जायो ओरै खर' आखाइ मावजोबो आरो मोजां मोनो आरोना मोजां मोनो बिदिनो नाजाबाथाय बिराद सान्थि मोजां मोनो आरोखि जायफोरा सिगाङाव नाजाखांबाय बिथांमोना मिथिखागौ जानांगौ जायफोरा मिथिफेराखै नाजाफेराखै बिथांमोननि थाखायसो बानायदों आं बे भिडिअखौ आरोना लोगोफोर ओरैनो आंबो भिडिअ बानायनाय जायाखै नालाय माखौ होगोन माखौ बेखौ नांगौ होनाय जाबाय लोगोफोर साननैसो उनाव आङो ब्लग भिडिअ लागासिनो दं लोगोफोर ब्लग भिडिअ मोजां लागासिनो दं मोजां ब्लग भिडिअ नोंथांमोना नायनानै थाबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना लास्ट जोबजानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय हायोबा अननानै लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय दे थेंक इउ